हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैनि लेटेस्ट आपडेटआनो जाहैबाय जोंहा भटार कार्ड। जोंहा भटार कार्डखौहाय आधार कार्ड आरो मबाइल नाम्बारजोंहाय लिंक खालामनायनि माखासे भिडिअ आं सिगांनि प्रिभियासनि भिडिअफोरावबो लाबोखादोंमोन। दा नोंथांमोना गोबाङानो नायदों जानांगौ। दा दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायगोन भटार कार्ड गोमानाय सोरनाबाफोर भटार कार्डआ गोमाबायब्ला नोंथाङा गावनि भटार कार्डखौ माबोरै मोनफिननो, माबोरै दिरुनना लानो हाफिनगोन। दा जोंहा भटार कार्डखौहाय अनलाइननि गेजेरजोंनो गावबा गावनि मबाइल फननि गेजेरजों गोरलै प्रसेसयैनो नोंथांमोना भटार कार्डखौहाय गोरलैयैनो दिरुनना लानो हायो। जायफोरना गोमाबाय भटार कार्डआहाय नोंथांमोना भटार कार्डखौ मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हाफिनगोन। दा जोङो भटार कार्डनि अफिसियेल पर्टेलाव दंफैयो लोगोफोर। बेनिफ्राय जोङो भटार कार्डखौ गोमानाय भटार कार्डखौहाय डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना ओरै स्क्रल डाउन खालामनानै नैबे राइट साइडजोंहाय नुनो मोनदों नोंथांमोना इपिक डाउनलड बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना नैबे राइट साइडआवहाय। दा बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होनांगोन। आं दा बेवहाय खेबसे क्लिक खालामबाय। दा बेवहाय नै नोंथांमोना नुनो मोनदों लगिन। दा नोंथांमोना रेजिस्टार मबाइल नाम्बार, इमेल आइडि, इपिक नाम्बार मानि भटार नाम्बार नोंथाङा जायखिजाया मोनसेखौ होबानो जाबाय। आं दा बेवहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय रेजिस्टार खालामखानायबा नोंथांमोना पासवर्डखौ गोसोआव दंब्ला बेवहाय होनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय भटार पर्टेलावहाय नोंथांमोना रेजिस्टार खालामाखैब्ला नोंथांमोना गोदान रेजिस्टार खालामनांगोन। दा आंना रेजिस्टार खालामखानाय नालाय लोगोफोर, आं दा बेवहाय आंनि मबाइल नाम्बार आरो पासवर्डखौ बेवहाय खालामना होनोसै। लोगोफोर आं दा बेवहाय आंनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होबाय, बिनिफ्राय पासवर्डखौ होबाय। बिनि उनाव नैबे केपचा कड नुदों नोंथांमोना, बे केपचा क'डखौबो आङो बेयाव इन्टार बक्सआवहाय फिन खालामना होखाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे रिकुवेस्ट अटिपिआवहाय खेबसे क्लिक खालामना होनांसिगोन। दा बेवहाय आङो खेबसे क्लिक खालामबाय। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बार जाय रेजिस्टार मबाइल नाम्बार बेवहाय अटिपि फैगोन। दा बेवहाय दा नोंथांमोना बेनिफ्राय मा खालामनांगोन, नैबे भेरिफाइ एन्ड लगिनआवहाय खेबसे क्लिक खालामना होनांबावगोन। दा आङो बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबाय। दा बिनिफ्राय नोंथांमोननि इन्टारफेसआहाय बेबायदि फैबाय। दा नोंथांमोना बेखौहाय मा खालामनांगोन, सार्च इन इलेक्ट'रेल रल बेवहाय नोंथांमोना फैनानै नोंनि भटार कार्डखौहाय सार्च खालामबानो जाबाय। दा आं बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेनि इन्टारफेसआ बेफोरबायदि फैगोन। दा नोंथांमोना बेखौहाय गासैखौबो फिलआप खालामनानै बेवहाय नोंथांमोननि इपिक नाम्बार, बेवहाय नोंथांनि लेंगुवेज, बेवहाय गासैखौबो सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनो हागोन। दा नोंथांमोना बेवहाय माजों सार्च खालामनो हागोननो, इपिक नाम्बार मानि भटार कार्ड आइडि नाम्बारजों नोंथांमोना सार्च खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना डिटेल्सजोंबो हागोन, बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बारजोंबो हागोन। जायखिजाया मोनसेजों नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय गावबा गावनि भटार आइडि कार्डखौहाय। अब्लानो नोंथांमोना नोंथांमोननि भटार आइडि कार्डखौहाय मोननो हागोन। दा आं बेवहाय जायखिजाया मोनसे अप्सनजोंहाय सार्च खालामना नोंथांमोननो खिन्थानि। दा आङो बेनिफ्राय गासैखौबो बेवहाय फिलआप खालामजोब्बाय। बेनिफ्राय आङो सार्च अपसनावहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै। दा बेवहाय सार्च अपसनावहाय क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नै बेवहाय आंनि डिटेल्सआहाय ओंखारबाय लोगोफोर। नै बेवहाय गासैबो डिटेल्सआ ओंखारजोब्बाय। दा नोंथांमोना बेखौ भिउ डिटेल्सबो होनानै नोंथांमोना नायनो हाबावगोन। नै बेबायदिबो नायनो हागोन, नोंथांमोना गुवारैबो नायनो हागोन। नोंथांमोना बेखौ बाहाय प्रिन्ट आउट खालामनानैबो लानो हागोन। दा बेवहाय नोंथांमोना बे नोंनि आइडि नाम्बारखौहाय नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय, नङाबा कपि खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बैयावहाय डाउनलड खालामनायावहाय नोंथांमोना बेखौ होनांगोन नालाय। दा बेवहाय नै भटार आइडि नाम्बारखौहाय आङो बेवहाय कपि खालामना लानोसै। भटार आइडि नाम्बारखौहाय कपि खालामना लाबाय। बेनि उनाव आं बेक फैफिनबाय। दानिया नोंथांमोना नैबे इपिक डाउनलडआवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होफिनदो। दहाय नोंथांमोना खालामनायावहाय नोंथांमोना दानिया नैबेहाय नाय नुदों, दा लास्टनि अपसनावहाय ओंखारबोखाबाय बे डाउनलड इपिक। बेवहाय नोंथांमोना दाना बे नोंनि इपिक नाम्बारखौ होबानो जाबाय। नों कपि खालामना लानायखौहाय बेवहाय पेस्ट खालामना होफैदो भटार आइडि नाम्बारखौहाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयावहाय नोंथांमोना स्टेटखौहाय सेलेक्ट खालामदो, आसामखौहाय। बेनिफ्राय नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय। नै सार्च ओंखारबायना लोगोफोर, नै बेवहाय ओंखारजोब्बाय गासैबो। दानिया बेवहाय नै बे नोंनि गासै भटारनि डिटेल्सआहाय ओंखारबाय। गोमानाय भटार आइडिखौ नोंथाङा मोननो हासिगोन। दानिया नोंथांमोना नैबे सेन्ड अटिपिआव खेबसे क्लिक खालामना होबावदो। नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारावहाय भटारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारावहाय खेबसेबाव अटिपि फैबावबाय। दा बेखौहाय आं बेवहाय बसायना होबावनोसै। दा आङो अटिपिखौहाय बेवहाय खेबसे क्लिक
बसायना होबावबाय बिनिफ्राय आङो भेरिफाइ अपसनावहाय खेबसे क्लिक खालामना होबाय दा बिनि उनाव बियो दसे लोडिं जागोन बिनिफ्राय नोंथांमोना नै बेवहाय नुदों OTP भेरिफिकेसन डान सक्सेसफुल बेनिफ्राय डाउनलड इपिक बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबावदो दानिया बियो बेबायदि खालामनाय लोगो लोगो बे डाउनलड जासिगोन बिनिफ्राय नोंथांमोना बे डाउनलड अनसराव सेरना होबानो जाबाय बेयो नोंनि फाइलाव थाहैसिगोन दा बे डाउनलड जाबाय नै दा नोंथांमोना बेखौहाय अपेन खालामनानैबो नायनो हाबावगोन दा नै बेबायदि नुगोन नोंथांमोना नोंनि भटार कार्ड आइडि नाम्बारखौहाय दा बेबायदि मोनगोन आरोखि नोंथांमोनाहाय भटार कार्डखौहाय दा बेनो नोंथांमोननि भटार कार्डआहाय दा नोंथांमोना बेखौहाय बेबायदिनो डाउनलड खालामनानै लालायबानो जाबाय दा बेनो आरोखि नोंथांमोना बेबायदिनो गावबा गावनि भटार कार्डखौहाय डाउनलड खालामनानै लालायदो दा नोंथांमोना जायफोरा भटार कार्डआ गोमाबाय नोंथांमोना बेबायदि गोदान भटार कार्डखौहाय मोननो हासिगोन आरो दानिया गोजाम भटार कार्डआहाय सोलिखाला नोंथांमोना बयबो मिन्थिखायो नोंथांनि भटार कार्डनि इमेजआहाय आलादा जासिगोन निउ डिजाइननि गासै नोंनि एड्रेस नोंनि भटार आइडि कार्ड नाम्बार बे गासैबो फैजोबगोन सेमानो थाजोबगोन खालिबोल' नोंनि भटारनि इमेजआहाय डिजाइना निउ गोदान डिजाइन जासिगोन सोलायसिगोन दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि भटार कार्डखौ गोमाबायब्ला नोंथांमोना सोरनाबाफोर भटार कार्डआ बहायबा गबोदोंब्ला बहाबाफोर गोमाबोदोंब्ला नोंथांमोना जेरावबो थांनाङा लासे गावनि मबाइल फननि गेजेरजों न'आव थानानै गोरलै प्रसेसनि गेजेरजों अनलाइननि जोहै नोंथांमोना बेबायदिनो डाउनलड खालामनानै लादो आरो कम्पिउटार दखानाव नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनानै बख'ना लाबानो जाबाय स्मार्ट कार्ड नोंथांमोना बानायनानै लानो हागोन सेम टु सेम भटार आइडि कार्ड बायदि नोंथांमोना स्मार्ट कार्ड खालामनानै लाबानो जाबाय बेनो नोंथांमोननि अरिजिनेल भटार कार्ड नै नोंथांमोना बेवहाय नायदो सेम बेनो नोंथांमोननि निउ डिजाइननि भटार कार्डआहाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन एसेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोना बेबायदिनो गासैबो भटार कार्डखौहाय डाउनलड खालामनानै लानायबानो जाबाय आरो गोदान भटार कार्डखौ नोंथांमोना बेबायदिनो नुनो मोनगोन दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना बे चेनेलखौ नायनायजों लोगोसे गासैबो साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना गोदान बेबायदिनो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार